न'खराव बेबायदि सानै सानै मोननाय खोथा गैया भलबसत' बहाबा जुदि सोरनिबा नामा सानै ओंखारदोंबा बेखौ जोङो दानफिनजोबनाय जादों बेखौ जोङो सोदांफिनदों आरो न'खरसेयाव जों सासेल' दोननाय जादों बे थालांबावनायनि खोथा नङा दा जोङो पर्यायक्रमै मावदों देग्लाय नैबे समस्तियाव जोङो 100 जन लाइमोनफोरनो होदों आरो अहा बोसोराव जों हयथ'बा 150 जन जों होगोन ओरैनो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय दा जोंहा मानगोनां मुख्यमन्त्रि बिथाङा दाख्लै फोसावलांदों जे बिटिसिनि थाखाय लाइमोनफोरनि जौगाखांनायनि मुङाव गासै 15,000 जन मानसिनो सेंग्रा सिख्लाफोरनो 2 लाख करि थाखा होगोन दा बेखौ नायोबा जोङो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोननाय 15,000 आरो बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो आलादा भाबै लानानै निस्सय जोङो फैगौ बोसोराव आरोबाव जायफोर दिनै थालांबाय बिसोरनो होनो हानाय रोखोमै देग्लाय 100 जन होदोंबा खालमासि जोङो 200 जन होनो हानायनि बे मोनसे जोंहा पलिसिया दङ बेखायनो जायफ्रा दिनै मोनाखै थालांबाय बिथांमोनहा साननानै लानो नाङा जे जों आरो भबिष्यतआव मोनला बेखौ बिथांमोनहा खालमासि गासैबो मोननायनि बे राहा लामाखौ जोङो खालामगोन जोंनि 6 नम्बर कसुगाव बिटिसि समस्तिनि सिङाव थांनाय बिसायख'थिनि सिगां बा बिसायख'थिनि समाव जोंनि बिपिएफनि मानगोनां आफादगिरि आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथां आरो बिथांजों लोगोसे जों गासैबो बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा रायजोफोरनि खाथियाव थाङै थाङै मोनसे जों जबान होदोंमोन बे जबाना जाहैबाय मा जे जोंखौ सरकाराव लाबो आरो सरकाराव लाबोखांनायनि उनाव जोंनि सरकारा फैग्रानो नोंथांमोननो जोङो नैबे 5टा जे माखासे सुबिदा दङ बेखौ रायजोफोरनो जों होगोन बेनि गेजेराव हानि पाट्टा दं हानि पाट्टानि लेखा होनाय जोंनि लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरनो 2 लाख थाखा होनाय जोंनि बोराय बुरिफोरनो जों 10,000 थाखा होनाय सेल्फ हेल्प ग्रुपनो 15,000 थाखा होनाय जोंनि बे माने मा होनो बे बिकलांगफोरनो माने 10,000 थाखा होनाय बेफोर गासैबो जोंनि गासै 9 गेरेन्टिमोन आरो बे गेरेन्टिखौ जोङो मावना होनो होननानैनो थांनाय बिसायख'थिनि माने समावहाय रायजोफोरनि सिगाङाव जोङो फोसावनाय जोंनि मोनसे समायखिरामोन दिनै बेखौ जोङो मावफुंनो थाखाय आखायाव लाबाय कसुगाव समस्तिनि सिङाव दिनै बेनिनो हाबाफारि जादों आरो बेवहाय जोंहा जेसेबां जोंनि 9 गेरेन्टिनि थाखाय सायख'जानाय बिजाथिफोर माने मा होनो हिताधिकारी जायफोर बेनिफिसियारि बिथांमोनखौ लेंहरनाय जादों बेवहाय जोङो सेरेमनियेल डिस्ट्रिबिउसन हिसाबै जों माखासेखौ डाइरेक्ट चेक रानबाय आरो माखासेफोरनिया बेक्तिगत डाइरेक्ट बिसोरनि एकाउन्टआव दिनैनिफ्रायनो हाबसिगोन।